खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय 3600 बिगा बिटिसिनि हाखौ बिटिआर सरकारा एबा आसाम सरकारा आदानि कम्पानिनो हेंगारनायनि हेंथायै बिटिसिआव जोंनि हानि रैखाथिनि खुद्रिनाय मोनसे मेल खुंदों। जोंनि हानि रैखाथिनि खुद्रिनाय बे मेलावहाय अमर सिंह ब्रह्म बिथांखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। अमर सिंह ब्रह्म बिथाङा जोंनि हानि रैखाथिनि खुद्रिनाय मेलाव बाहागो लानायजों लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव बिटिआर सरकारनि हेंथायै एबा आसाम सरकारनि हेंथायै गोबां बिबुंथि होनायखौबो बे समावहाय नुनो मोननाय जादों। राजा जों रायजोआ खौसे जायोबा बेयो गभर्नमेन्टबाबो जेबो खालामनो हाया, डिसि एसपि बाबो जेबो खालामनो हाया, हिमन्त बिश्वआबो जेबो खालामनो हाया। जों खौसे जानांगोन। नाथाय जोंनि बे बाथ्राफ्रा जोंनि बे गामियावल' हख्रावबा जानाय नङा। जोङो बिटिसिनि राजधानी क'क्राझाराव ज' सानसे साननै थांनानै हख्रावहैनांगोन। आदानि कम्पानिनो जों हा होआ, जोंनो हाखौ जोंनो नांगौ, जोंनो आदानिनो कम्पानि नाङा। बे खोथाखौ जोङो बिटिसि सरकारनि मोखाङाव खेबसे गाजा गोमजायै देखायनांगोन आरो अफिसारफोरखौ जोङो बुंनांगोन जे बे हाखौ खुनु पर्दायै आदानिनो हेन्डअभार खालामनायनि अफिसियेल प्रसेसखौ मावनो नाङा। बेखौ नोंथांमोनहा गोसोआव लादो। दा मा खालामनो? बे प्रमद बर'आ जाथिनि अननाय दंमोनब्ला दिनै गुबुन गुबुन हारिफ्राबो, आं हारिखौ बुंला, हाग्रा सिफायनानै दाबो हाबगासिनो दङ। बिसोरखौ जेबो खालामाखै। नाथाय बे सान्तिपुर एलेका, सरलपारा एलेकायाव प्रमद बर'आ फेरेंगा बे रन्जित बसुमतारी फरगेसाव बे बर'फोरखौ थख' होगासिनो दं। बर' हिनजावफोरनि सायाव बुख्रुबगासिनो दं। बे मोजां खामानि जादों नामा? नोंथांमोनाथ' मिथिगौना गुबुन हारिफ्राबोथ' हाखौ दाबो हाग्राखौ सिफायना हाबगासिनो दं। होमबा गुबुन हारिखौ मानो बिथाङा होआखै? नैबे गसाइगाव सैथोफोर नैबे दिंदिङा एलेकायाव दोननाय, हजों क'क्राझाराव उल्टापानिथिंजाय माबाथिंजाय नाय, बेखौ नाय। दा बे रोखोम बिसोरो गुबुन हारिखौ जेबो एक्सन लायाखै, नाथाय जोंनि हारिनि बर' बिमाखौसो सोगाबगासिनो दं। आदानि बिथाङा हाजार हाजार खौथि लाखोमानानै आदानि कम्पानिनो हानो होनांगौ। दा बेखौ रायजोफोर जोङो गणतान्त्रिक पद्धतिजों बेबादिनो होख्रावनाय, प्रटेस्ट खालामनाय, बिटिसिआव होख्रावहैनाय, बेखौ मावनानै जोङो अफिसियेल मेम'रेन्डामखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन होनांगोन। दरखार जायोबा हाइकर्टसिमबो थांनांगोन। अब्लासो जोंनि बे हाया रैखा खालामो। मावनो हागोन ना हाया रायजोफोर? मावनांगोन, हाखौ रैखा खालामनांगोन। बिटिसि रायजो मोनखांनानैबो हा रैखा खालामनो जोंखौ आन्दलन खालामनो बे प्रमद फाग्लाया सौसिनबावबाय। नंगौना नङा? बेनिफ्राय गाज्रिसिन मानसि दं नामा? दाथ' बिथाङा जेरैबायदि गाज्रि मावगासिनो दं, खुनु फुदायै बिथांखौ रायजो राजाफ्रा अननो नाङा। आरो बेहाय माखासे गोबां नोंथांमोननि बे जायगाया UPPL आव थांनाय बाराव बिराद भट होदों, आं मिथिगौ। होदोंना होआखै दे? होदोंबाबो जा होबाय आइफोर आफाफोर एबारनिफ्राय माफ होदो। माफ होगोन ना होआ? UPPL खौ जोगारनो हागोन ना हाया? जोगारनांगोन। हायासो देरसिन। जोंना हाया सेरनायनिफ्राय सेरगासिनो दं। आरो बेवहाय जुदि आदानि फाग्लानो 3600 बिगा, हनै दाब्बा बानायनायाव 2400 बिगा होनांगौब्ला जोंनि हाया बहा थागोन? नायथोनाय बेखौ जोंनि बेखार सेंग्राफोरनो हगारना होगोन ना जों? गरिब न'खरफोरनो हगारना होगोन ना जों? जोंनि सोरबा माहाजोन कन्ट्राक्टर बस्तिनि साहा बागान खालामनो हाग्रा दंबा बिसोरनो हगारना होगोन जों। थेवब्लाबो जोङो जोंनि हाखौ गुबुन कम्पानिनो होनो हाया। दा नंखायनो बेखौ लानानै जोङो सांग्रांथि नांगोन। ससियेल मिडिया जोंनो नांगोन। जाहा मिडिया बिथांमोनबो फैदों। जोङो बेनि दारै जोंनि दाबिखौ
फोसावनो हागोन गभर्नमेन्टनि खाथियाव बियो डिस्ट्रिबिउसन जागोन गभर्नमेन्टआ मोनदांगोन आरो जोंनि होबथानाय खामानिया तखन जाफुंगोन। नमस्कार সাংবাদিক বন্ধুসকল, আজি আমি এটা প্ৰেছ মিট দিয়াৰ কাৰণে ওলাইছোঁ। এইকাৰণে ওলাইছোঁ যে যোৱা 2020ত যে প্ৰমোদ বড়ো UPPL চৰকাৰ আহিছিল সবকা পৰিৱৰ্তনৰ কাৰণে, এই পৰিৱৰ্তনৰ ঢৌ আনিবৰ কাৰণে লগত KPPক লৈছিল, কামতাপুৰ প্ৰগ্ৰেছিভ পাৰ্টি KPPক লৈছিল। এই নিৰ্বাচনী যাতে বৈতৰণি পাৰ কৰে, এই বৈতৰণি পাৰ কৰি জিকিল। নিৰ্বাচনীৰ আগত আমাৰ লগত বহি কেইটামান আমাৰ লগত চুক্তি কৰিছিল। এই চুক্তি মৰ্মে KPPৰ অৰ্থাৎ কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীৰ সৰ্বাংগীন উন্নয়নৰ কাৰণে কিছুমান চুক্তি আমি KPP হৈ UPPL চৰকাৰৰ লগত বহি কৰিছিলোঁ। তেতিয়া চৰকাৰ নাছিল, তেতিয়া প্ৰমোদ বড়ো প্ৰেচিডেণ্ট আছিল। কিন্তু চৰকাৰ হোৱাৰ পিছতে আমি বাৰম্বাৰ গৈছোঁ, যোৱাৰ পাছত সিহঁতে আমাক গুৰুত্ব নিদিয়া হৈছে। গতিকে যদি আমাক গুৰুত্ব নিদিয়ে, আগন্তুক দিনত অৰ্থাৎ 2025ত যি নিৰ্বাচনী MCL নিৰ্বাচন আহি আছে, এই নিৰ্বাচনত আমি হয়তো নিজাববীয়াকৈ আমি কেণ্ডিডেট নিৰ্বাচিত কৰিম, প্ৰক্ষেপ কৰিম। আৰু আমি বিভিন্ন দল সংগঠন, বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ লগত আমাৰ এটা মতামত চলি আছে, আলোচনা চলি আছে যে আমি হয়তো কেইটামান জাগাত আমি BTC নিৰ্বাচনত প্ৰাৰ্থী প্ৰক্ষেপ কৰিম। আৰু এইবাৰ UPPL চৰকাৰক আমি প্ৰতাৰিত কৰাৰ কাৰণে আমি যদি বেলেগ সংগঠনৰ লগত যদি আমি সহযোগিতা কৰিব লাগে, আমি সহযোগিতা কৰিম। কিন্তু এই যে মিছলীয়া চৰকাৰ UPPL গভৰ্ণমেণ্ট, এইটো অক্ষৰে অক্ষৰে প্ৰমাণিত হ'ল কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীটোৰ কোনো উন্নতি নকৰে। গতিকে এই চৰকাৰক আমি আজিৰ পৰা আমাৰ যিখিনি সমৰ্থন আছিল, এই সমৰ্থনখিনি আমি উঠাই ল'লোঁ। আগন্তুক দিনত দেখা যাব, আমি সিহঁতক আজিৰ পৰা প্ৰত্যাহাৰ কৰিলোঁ। আগন্তুক দিনত আমি নিজাববীয়াকৈ চিন্তা ভাৱনা কৰিম। এতিয়া আমি গোটেইখিনি সমষ্টিত কেণ্ডিডেট দিয়াৰ কাৰণে আমি চিন্তা ভাৱনা কৰা নাই, কিন্তু আমি ঠায়ে ঠায়ে সব দল সংগঠন আৰু বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ লগত আমি এটা আলোচনা চলাই আছোঁ। সেই আলোচনা মৰ্মে আমি হয়তো 1-2 মাহৰ ভিতৰতে আমি এইটো ফাইনেল ডিচিশ্যনটো দি দিম, আমি কোন কোন জেগাত আমি নিৰ্বাচন খেলিম। হেৰি কৰা নাই, মানে সহযোগিতা বা কোনো মত পচন্দ আমাক কৰা নাই। চাইডত লোৱাত আমি দেখা পাইছোঁ ST ৰিজাৰ্ভেশ্যন কৰিছে 70%, 30% কৰিছে নন ST মানুহ। তাতে আমি 26 আমাৰ নন ST মানুহ আমি 26টা জনগোষ্ঠী আছোঁ। তেতিয়াহ'লে আমাৰ এই যে ভিজন এডুকেশ্যন মিছনত আমাৰ ল'ৰা ছোৱালী আজি BTC চৰকাৰৰ পৰা এনে কোনো সা সুবিধা পোৱা নাই।